People come on. Hanjak lagi. जों बेलाखे लिसिबाय जों बुसुर जलाते गेसि बेलाखेन हामबाय जोंनि मिडिया दाफुरजोंनो दिनै जोंनि TWF आसामनि 5th फाउन्डेसन दे 6 तारिख जुन ओमफ्राय अबोजों दिनै 17 बेकवार्ड जला जन्म जयनगो निङै जों अजागा नय अडिटोरियम हल अबनो दिनै सेलिब्रेट खालामनानै थाङै दङ जोंनि बिसिङाव दिनै बरम गोनां MLA बरम गोनां सुजित बर' भाइ सबायजा बे अत्र एलाकानि जोंनि फर्मार EM रक भाइ सबायजा बिफिटिं मेनार जों प्रग्राम खालामनो थां दङ जोंनि TWF नि प्रेसिडेन्ट दङ गाहाम खालायो नायथोखले जों दिनै खालायनानै बगै जायतलाय अबखे ब जागा बें एरिया नि भाइयो ब जागा जोंनि मोटामुटी 17 बेकवार्ड जला जन्म जयनगर 20टा बिसि दं ओमफ्राय 20टा बिसिन बिसिङावनि गलाघाटी 17 गलाघाटी खमजागु आइनिबो सफायो जागा ओमफ्राय निनि खयरपुरनिबो दङ 12 टाका जलानि दङ आबाय खालायो 4टा एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि नि किसा किसा नागार जागे 20टा बिसि अबंके 17 बेकवार्ड जला DTIDC नि कन्स्टिट्युएन्सि अबो निनि नबो दिनै सेलिब्रेट खालामजागे दिनै नगरायथ' जोंनि गोबां मा गेस्ट फाइनानि को ताबु एट प्रेजेंट सफायगासिनि बरम गोनां MLA 12 टाका जलानि जोंनि बरम गोनां सुजित कलाय अनारेबल MLA बो सफायजा द्रग द्रग ब्रेराव जतन फाइ दङ आबनो कारै जोंनि TF नि प्रतिनिधि फाइ सफायजा तारपरे निनि TWF नि प्रतिनिधि फाइ सफायजा प्राय अलमोस्ट 70-80% गेस्ट अक्सिर फाइ सफायजा जास्ट आबनो जों बिसिङाव हाबै जों प्रग्रामबो जेंनाय दिनै आं बेलेखेनो खाका हामियाफोराव जतनो जोंनि सारा त्रिपुरानि जोंनि जत TWF रनो जोंनि बुबाग्रानो खुलुमयाफोरनि बिसिंति बरनो बां बेलेखेन खाका हामियाफोराव दै जोंनि जारा त्रिपुरामो थां तंनाय जोंके 3 in 1 আসলে যারা ত্রিপুরামো থা TWF OITF যত তংনাই রনো দিনैनि सालत बेलेखाना खाकाहा दै जबनि जिबा याफारो बसकां सालो जों दैबो थानसा खायै आगोगै थांलायनाय जिनि जे मानथाय सप्तायरंनि बागै जे मुभमेन्ट खायै दंमोनि आबनो मान्या साक जों अ जागा साखथारि सामख्लायनाय महाराजाना लगिरनाय थानसाखै दंलायनाय अबनो Your dreams make you think better, bigger and farther. Your dreams make you more human. I started here as a learner and it is here I mentor new learners today. TIPS has given me the leverage to dream big and break all barriers. Come join TIPS to manifest your dreams.